हेलो गाइस जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफोर आंनि मुङा मुसुप्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सेटआप चेनेल लोगोफोर कर'ना भाइरासनि गोबां दावराव लोगोसे मैयाबो आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन साफातजों दैजों लोंनाय नङा होमबा जे साफातजों दैजों लोङोबा कर'ना भाइरासखौ जोङो माने बोखारनो हायो रैखाथि मोनो जों कर'ना भाइरासनिफ्राय बेफोरबायदि दावराव जादों माखासे सुबुंफ्रा रिलिजन माने धोरोमनि सायावबो बाथ्रा बाहायबाय कमेन्टआव बाट आं बेफोरखौ जेबो सानला इट्स अके दायो कर'ना भाइरासनि सोमोन्दैथ' आं माखासे बाथ्रा खोन्थाखाबायानो जे कर'ना भाइरास जायोब्लाथाय गुजुनाय जायो बा गगा मोननायाव एसे प्रब्लेम जायो ब्रिदिं खालामनायाव आरो खर' सायो हेडेक जायो मानसिया लोमजायो दुरबल मोनो नङा होमबा आरो गुजुनाय जायो नङा होमबा बेफोरबायदि जायो सिम्पटम्सआ माने बेनि केरेक्टारा बिदि जादोंब्ला नों तुरुन डक्टरनाव माने डक्टरनाव माने बेवहाय चेकआप खालामहैबानो जाबाय दिनै जोंहा आसामनि फाइनेन्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदों कि दिनैनिफ्राय गासिबो मिउजियाम्स लाइब्रेरिज आरो कोचिं सेन्टार आरो बिउटि पार्लार्स एन्ड बार्बार शप बेफोरखौ गासिखौबो बन्द खालामनाय जासिगोन 31 मार्चसिम लोगोफोर मानो होनोब्ला बिसोर बिनि सायाव रिभिउ खालामनो नागिरदों कि दाथ' स्टेशन एयारपर्टफोरखौथ' बन्द खालामथ'नो हाया मानो होनबा ट्रेभेलिंफ्राव गोबां माने प्रब्लेम जागोन बिदि खालामोबा स' बाट जिखिनि हायो जेसेबांखिनिखौ हायो बेखौ बन्द खालामनो थांनो नाजादों ओमफ्राय सानै हयै खालामदों जानांगौ बिसोरबो मानो होनोब्ला जोंनि सुबुं मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जे ओरैबायदि थांबाय बिउटि पार्लाराव थांबाय जाय मानसिफ्रा मेकआप खालामनाय बा बिसोराव फेस वाश खालामहैनाय नङा होमबा मोगा मोगि जाथारो आरो जुदि बे मानसिया बबेबा फरेननिफ्राय फैबाय नङा होमबा स' बेयाव हां लानाय आरो एक्सुवेलि बुंनो थांबा मेन थिंस बन्द खालामनोबा एयारपर्टफोरखौनो खालामनांगौ आरो बिनि उनाव ट्रेन स्टेशनफोरखौ खालामनांगौ बे बिउटि पार्लार आरो बिनि गेजेराव मिउजियाम येस मिउजियामाबो मोनसे लाइब्रेरिफ्राबो मोनसे बाट बिउटि पार्लारफोर आरो बिनि गेजेराव कचिं सेन्टारफोर बेफोरथ' आरो बे प्राइभेट गावबागावसो ना नङा होमबा गावखौ टिउसन सेन्टार खालामना लानाय नङा होमबा बुंनो थाङोब्ला कचिं सेन्टाराबो स्कुल कलेज नालाय बेबायदिनो जायो नालाय ओंखायनो बेखौ बन्द खालामनो नागिरदों आरो स' गासिबखौबो आंनि मथेबा जुदि बन्द खालामनो गोसोथारबा फुरा थांलाय फैलाय बे स्टेटनिफ्राय गुबुन स्टेटसिम थांनाय बे स्टेटनिफ्राय गुबुन स्टेटसिम थांनाय बेफोरखौनो बन्द खालामस्रानांगौ ट्रेनजोंथ' आंनिबा माने फुरा हायोब्ला फ्लाइटजों आरो फ्लाइटनि दामखौ खम खालामनांगौ मिथिबायना फ्लाइटनि दामखौ खम खालामनांगौ आरो बिनि गेजेराव बे फ्लाइटनिफ्राय जेब्ला ओंखारना बा बैयाव जोङो चेकआप खालामोना जाय माबानि थाखाय कर'ना भाइरासनि थाखाय बेखौ चेकआप खालाम दिरुननांगौ बा ट्रेन स्टेशनावबाथाय ओंखारबाथाय गावबा गाव फ्लिं फ्लां थाङोना स' बेनो आरोना आंनिबा मोनसे खालामनांगौबा फुरा बन्द खालामनांगौ ट्रेनखौ खारनायखौनो आरो बिनि गेजेराव इउज खालामोबा फ्लाइटखौ इउज खालामनांगौ आरो बिनि गेजेराव टिकेटफोरखौ खम लानांगौ 1000फोर बिदि गाहाम लानांगौ बा 1500फोर लानांगौ आरो बिनि गेजेराव बे जाय फ्लाइटनिफ्राय ओंखारनानै एयारपर्टआव जाहैबाय बा एयारपर्टनिफ्राय बाहेरायाव ओंखारनोबाथाय माने बेयाव चेकआप खालामनानै माने बेयाव कर'ना भाइरास जादों ना मादों बेखौ नायनानै बाहेरायाव दिरुननाय आरो हाबनाय समाव बेखौ नायनानै सोनाय बेबायदि खालामनांगौ आंनिबा होमबाना बांसिन सेफटि जासिगोन बांसिन प्रटेक्सन खालामगोन ओमफ्राय बुंनो थाङोब्ला पाब्लिक हेल्थनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सानदों जोंहा हिमन्त बिश्व शर्मा सारा आसामनि फाइनेन्स मिनिस्टार बाजेटबो दैखांखांबाय बिथांमोनहा ओमफ्राय स' नोंथांमोना बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना गरम दै लोंबानो जाबाय दुगैनायफ्राबो गरम आरो जानाय लोंनायफ्राव बै बानलु गोसा होना जानांगौ जाहैदों होमबाना माने बे कर'ना भाइरासआ आरो दाथ' गरम बोथोर जाबायना बारा एसेबां गिनो गोनां गैला सान्दुङावनो सेस गरमजों बारा थानो हाया होनना बुंदों बे भाइरासआ माने थान्दा जायगायाव बांसिन माने थांना थायो बाट गरम जायगायाव थांना थाया स' रायजो राजाफ्रा बेयाव गावखौनो गाव प्रटेक्ट लानो लुबैदोंब्ला दै गुदुं लोंबाय थाबानो जाबाय आखाइफोरखौ मोजां सु आरो बिनि गेजेराव जुदि गुजुनाय जादों खर' सादों मेगननिफ्राय माबा मोनसे जादों प्रब्लेम हां लानायाव ब्रिदिंआव प्रब्लेम जादों दुरबल मोनदों थांनानै डक्टरजों रायज्लायहैनानै बै माने मेगन जाय आइ चेक खालामोना कर'ना भाइरासनि बेखौ नायजाहैबानो जाबाय स' खुलुमबाय